सासेखौ फन खालायनानै खिन्थाहरनो र'। सम मोनब्लाथाय फैयो नामा बियो? हेलौ। औ। अबाव दं नोङो? दं बे नै अफिस खाथियावनो दं। मामोन? आबाखौ लायनो थाङाखै? थांनो जाबाय खोमा माथो। थांगोन र' नै दसे उनाव। नैलै माबा। मा? आबायालाय दिनैबो हासुनानै लादों। ए माथो जाखो? गथ' मानसि लायो आरो गेजेर गेजेर। मानो जेबो नङाखाय। देनां देरबा प्रब्लेम जागोन। डक्टरनाव लांनांगौमोन बिखौ। देखायनो लांनांगौमोन। नों माब्ला फ्रि? फ्रि माने आरो आंलाय अबावथो फ्रि जायो। थांनो हाया? आंलाय आरो अबाव हरखाब थांनो हानो। नोंसोरो आइजों नोंजों थांना फैनो हाया? आं थांफेराखैबो ना। जेबो नङा माखौथ' सिनायलायनांगौ। दाथ' नों बहुद बुस्थु सिनायबायानोना। जायगाफोरखौथ' आगोलनिख्रुइ गोबां मोनथिबायना नोङो। बबे हस्पिटालाव थांनांगौ आं नोंनो खिन्थानानै हरगोन। गारि हरखागोन आङो। नोंसोर आइजों नोंजों थांबानो जाबाय। नों सम मोनथारा आरो? नायसुदेम नों मोनथिखागौ आंना बेसेबां खामानि थायो। आं थांनो हागोन नाथाय माला थांनो हागोन बेखौबो खिन्थानो हायाना दा आं। दा थांगोन होननानै खिन्थागोन नोंसोर नेबाय थागोन आरो मोनाबा रागा जोंलायगोन। आंखौ नेस्लायस्लाय नोंसोरनो थांदो। आरो जेबो इमारजेन्सि नङा खोमा माथो। उनाव थांबाबो जागोन खोमा। हासुनासो लायो माखाय बेलाय देरबा गावनो हामलांगोन। नाङा। बेबायदि थायै थायैनो गोबाव जालांबाय। आगोलनिफ्रायनो देखायनोबा दालागै हामसिगौमोन खोमा। नों थाङाबालाय आइजों आंजों थांसिगोन दे। दे थां नोंसिनो होनब्लालाय। औ आं थांखालि खिन्थागोन दे। नों गारिखौ दा आरो बबे जायगायाव थांनांगौ खिन्थाबानो जाबाय। दे। आं मिथिखागौ रादाया सम गैया होननानै बुंगोन होननानै। माथो खालायनो आरो आइजों आंजों थांसै दे। नायगोन दिनै आंबो बेसेबां मोजां हिनजाव मोनो। हाबा खालायनो फैदों यासो। गावखौनो साख्रियाला सानाखै बे। हिनजाव नायनो थांबानो हिनजाव हरगोन। नै नोङो बुरै हिनजावसो मोनखागोन। नायबाय था आंनिख्रुइबो बुरैखौसो मोनगोन नोङो। सिख्ला मोनगोन होननानै सानबाय थादों खोमा। बालनि बयफ्रेन्डआबो माबायदि लांनो होबाबो लाङा। खेबसेबो नुजाबो फैया। लांगोन होननानैल' बुंबाय थायो। लाङाखै दासिमबो। बारा गारगारनानै मालायखौसो लागोनलै आं दानो। फेसबुकआव आंखाल गैया आंहा बयफ्रेन्डनि। र' साल्लाखौ फन खालायनो र' मा होनो। दाखालिनो बुंदोंमोन आंखौ लांफैदो होननानै। हाबा जानोसै माबोरै बोना लांफैदो होननानै। लांफैयाबो बालनि माबायसा हौवालै बेफोरलाय। मालायफोराबा बोहां जाबाय थायो। बे आरो बोजानो नागिरबाबो बोनोनो फैया। बे बालन्दा बोरायफोरसो खोमा। बेनिखायनोथ' लोगो हमनो होबाबो लोगो हमफैया। र' साल्लाखौ फन खालायनो र'। फैनोबा फैयाबा था मालायजों खारसिगोन होननानै बुंसै आं। हमाबो साला बालन्दाया। हेलौ मा फनबो हमा? इसेबां बिजि नामा नोङो? सना नों आंखौ गोसोखाङा नामा? खाङो, मानो खाङाहाय? होमब्लालाय मानोथो लांफैयो होनबाबो लांफैया? लोगो हमनो नागिरबाबो लोगोबो हमा गावहा। थगायबायसो दं नामा नोङो? थगायाखै सना। थगायदोबा खारग'खाया नोङो। थगायाखै। नै साननैसो नेबावथारदो। नोंखौ लायथारगोन आङो। माब्ला? आंखौ बे दाननि गेजेरावनो लांफैदो। मालायफोरा हाबा जाजोब्बाय आंहासो थालांबाय। माबोरै लांफैदो बे दानावनो। जागोन दे मानो इसेबां टेनसन लादो। नाङा आंखौ मोजां मोनोबा नोङो। आं बेफोरखौ जेबो मिथिया। नों आंखौ मोजां मोनोबा बे दानावनो लांनांगोन। नङाब्ला आं मालायजों खारखोमाखागोन। मालायजों खारजागोन। हे जाम्बि मा जानला मोनला बुंलाबायो। लायगोन सना लायगोन। लायगोन सना नङा। आं नोंखौ बेसेबा मोजां मोनखायो। नों बेबायदि दा खालाय। माबोरै फैखासो। दे जागोन सना जागोन। आं एसे बिजि दं दे। आं दायो फन खालायगोन नोंखौ दे। मा जाखो बेहालाय? रितु मानो बेबायदि थादों? बेबायदि थायाबा माबोरै थानो बावसै। दिनै सप्तानै जालायलांबाय आइ बेंकआव थांनाया। मोनसेबो मोजां खबर मोनाखै। गैया होननाल' बुंबाय थायो। मेगनखौनो रावबो होला आंनो। बेखौनो सानबाय थाबाय नोङो? मायबा मोनसे जागोन ना। सप्तानैल'सो जाबाय। एसेबां इजि नङाना बेफोरो। दखानाव मोननाय बुस्थु नङाना। गोबाव लायोना। मिथिगौ दखानाव मोननाय बुस्थु नङा। बायबानो मोननाय बुस्थु नङा बेफोरो। थेवबो आंनि खाफालावनो गैयाना। खाफालानो गाज्रि। बेनिखायनो आं गिनाय मोनो। माबा माबि सानफ्लांबाय थायो।
नोंसोरबो बुंदोंमोन माथो माबा मोनसे एरेन्जमेन्ट खालायगोन अबेनिफ्रायबा सोरबा दङ दादाया सिनायनाय मानसि बेबायदि अबावथो नोंसोरबो जेबोआनो खबर गैया माथो मोनाखै नामा थयजम एसे सम नांगोन बेबायदि हाखु दाखु जायाना बेफोरो होफैगोन ना नों मानो टेनसन लादों बेसे धैर्य हमबावनो आङो धैर्यनि सिमाफोरा पार जाजोब्बाय आंना दे बेबायदिबा जाया आफाया माबा मोनसे एरेन्ज खालायगोन र' खालायगासिनो जोंफोर खालायगासिनो नों एसे धैर्यल' हमनाय बोसोरनि गेजेरावनो नोंनो मेगन लागायनानै होथारगोन जोङो जायखिजायाबाबो मिन्थिबायना नुहोथारगोन नोंखौ बे बाथ्राखौनो बयबो होनबाय थायो नाथाय दिनैसिम रावबो होननो हायाखै बेबायदिनो मेगन नुयि जानानै दं आं दासिमबो सोरबा गुबुन बुंनाया बेलेगथ' आरो जोंना बेलेग जों खुगा होदों जेला राव होदों जेला मावनानै सारिगोन रादायाबो डक्टरनियाव थांदोंमोन खबर लाहैदोंमोन दानिसो फन खालायदोंमोन बेनिखायनो दुखु मोनदों आङो डक्टराबो जेरावबो गैया होननानै बुंदोंनो मोननाय नंथ'आ होनदोंनो नै नों रादाय आरो डक्टरखौ बाद हो जोंफोर दोङो जोंफोर आइ बेंकआवबो गैयानो रादाया बेखौनो खबर हरनायखाय गोसोखौ दुखु मोनबाय दं आं नोंनो बे बोसोरनि गेजेरावनो मेगन थाइनै नङाबाबो थाइसेबाबो होफैथारगोन नङाबा आंनि मुङा बक्सि नङा आयै आं देलायखौ फन खालायदोंमोन न'फोरा हाग्रा रज'जोब्बायनो आयै आं सानखादोंमोन बेबायदिनो जागोन होननानै रज'आ मा देनाय एसेबां सम जालांबाय आं सानदोंमोन खेबसे थांना फैगोन होननानै नोंसोर थांनोनो होआ आंबो थांनो लुबैदोंमोन र' आयै हाबायाबो दा स्कुल दंना सानसेयाव थांनाबो फैनो हाया बेथ' नंगौ र' थेवबो माबा मोनसे खालायनानै मिलायनानै माबाफोर बन्द' मोनबा स्कुलफोराथ' गेजेर गेजेर बन्द' जायोआनो बे खर्म सर्म माबा माबि जाला बन्द' जालाबायो माथो स्कुलफोरा बेबायदियाव थांना फैनोसै थ' खेबसे बिहामजो बेनिफ्राय एन्जर जासिदोंनो थाव एम्फौबो न'आनो आं सानखादोंमोन एन्जर थाव एम्फौ जाजोबगोन होननानै बे जिफोरखौ हासिजोबाखै बे हाबला हाबसि खालायनानै बेगफोरखौबो हासिजोब्बाय बायदि मोनबाय आं औ सासेखौ बुंना नायगोन र' अबाव थांनो बेलाय बे थाङाबाबो जों सानैसो थांना फैनोसै आबौखौ लानानै साथामजों औ सासेयाबा थांनो होगोन ना होआ सोंगोन र' आङो नै आयै बेनिफ्राय सासेखौ डक्टरनियाव थांनो लिंदोंमोन आं सम गैयानो जोंफोर सानैखौनो थांनो होदों आबानि हासुबाय थाग्राखौ नायजानो जोंलाय सिनायालाय माथो अबाव थांनो गारि हरगोन ना बियो गारियानो लाना थांगोन दे होमबालाय थांगोन दे माब्ला थांनो गाबोन थांबाबो माबासो खालायनांगोन खोमालै आयै स्कुलनिफ्राय बाबुखौ लाबोखांनायनि उनावसो थांनांगोन जागोन दे डक्टरखौ लोगो मोनबानो जाबाय आरो आइ सुदेमखौनो फन खालायनो र' खेबसे हेल' आइ सुदेम ओंखाम जाबाय आइ जाथ'वाखै र' आयै नै दासो सफैदों बाबुखौ स्कुलाव लायनो थांनाया नोंसोर जाबाय आयै जाथ'वाखै र' आयै मा जाखो आदानि हाबाया माबा खबर मोनदोंना मोनाखै खबर होगोन होननानै खबरखौनो होआखै माथो लावगा आगैयालाय साननैसो थाबा होनदोंमोन मोनथिया मा खालायथाय जाबाथाय बेखौनो लाबोगोन दाखालि बुंनायखौ औ बेखौनो लाबोनोसै नायबाय थानो समबो गैला आदा सन्जया फसायदोंनो फट'फोर हरदों नामा फट'फोर दंबा आंनोबो हर आयै नायगोन आं गैयाहाय बेबायदि फट' सट' नायनाय जाथ'वाखै बाथ्राखौ बुंदोंमोनल'सो नायहैयाखैबो लावगा आगैयासो बुंदोंमोन दङ होननानै मा खालायथाय बेबायदि जायाखैयानो जेबो दा गावासो खबरखौनो लाबोआखै जायाखैहाय आइ जाबाथाय खिन्थाहरखागोन आं नोंनो फार्स्टआवनो सोरबा फैदों नामाथाय र' दे आइ र' सोरबा फैदों खोमा गाबज्रि फैबाय दं दे आं नोंखौ उनाव फन खालामगोन दे आइ दे बे दाननै दानथामनि गेजेरावनो आदानि हाबाया जाबाबो जागौ होमब्लानो आंबो न'आव थांना फैखानो हागोन हाबाबो जाबाय न'आवबो थांबाय खेबसे थांनायानो जाखाजोबगोन ज'नो जाबा हामगौमोन न'खौबो गोसोखांसोदों थांनो लुबैदों आं आइमोनखौबो नुथाराखै आब' खोथाफोराथ' साननाय बायदि जायासैलै माने बुजियासैलै आगै मामोन मा साननाय बायदि जायासै ओइ बे सिख्लाखौ नायगोन साननाया औ मा जाखौ थांबाय नामा सोरजोंबा हाबा जागौबाय हाबा जागौनाय माने जागौआखै माने जासिगोन आरो मालायबा गोसोथोनाय दंखायो औलै आब' बेबायदियानोसै
ए बेबायदिसो जाबाय होमबा दालाय माथो खालायबावनो बिहामजो मोनगोन साननानै एसे गोसोखौ मोजां मोनदोंमोन दे बेखौलाय माथो दुखु मोननांगौ सोरखौबा मोनलायगोन ना मालाय गोसथोनाय दंखायोबा मालायबालाय जोंहाबो मोनगोन आरो अबावबा औलै गुमै मोनगोन बेखौनोसो नै होफैथारगोन आङो बे सासे गैलाब्रा बेसे सिख्ला दङ बिहामजो होफैथारगोन टेनसन लानाङा थेवबो बुंनायावनो मोनखानायबा हामगौमोन गोबावसो जाबावगोन थै आबौ जेबो गोबाव जाया नैबे बोसोरनि गेजेरावसो नांथारगौ नोंसिनो टेनसन लानाङा नै गाबोन मोनसे रिजाल्ट मोनबावगोनसो खोन्थाहरदोंमोन आं नंगौ सोरखौबा मोनबावदों नामा आगै औ आब' सासे सिख्ला दंबावो र' आंनिनो हिनजावनिफ्राय एसे सिनायनाय जायो ए नंगौ दे होमब्लालाय बेखौनो माथा मारिनाय औ लावगा बे खेबाव जानाय बायदि खालायथारदो केन्सेल खालायनांला बेखौ गोरलै गुमै जागोन टेनसन लानाङा नै आं गाबोन थांनो नागिरदों हिनजावाबो थांनो नागिरखादों बेयावनो खेबसे नायनानै फैखानोसै सोंला सोंथि खालामनानै फैखानोसै ए दे जागोन सिख्लाया पिउ पास बिफाया मास्टार ए नंगौ हे इसोर बे सासेनिया गोसोथोनाय गैयाबानो जाबायहाय फिसाज्लानो हिनजावखौ लाबोथारनो मोनबानो जाथारसिगौ बेनोथ'लै आब' दाना माबा नायनो थांबाबो हिनजावफोरखौनो सिख्लाफोरखौनो मोनला गोसोथोनाय थाखायो फैनो नागिरा औलै आगै दानि सिख्लाफोरा सेंग्राफोरा मालाय गोसोथोनाय मोजां मोनलायनाय थाखायो नायनानै हाबाखौनो जानो नागिरा जोंफोरनि समावसो नायै नायै हाबा जायोमोन दालाय अबावथो नायनानै हाबा जानो नागिरा मालाय गोसोथोनायनि थाखासैयो मालाय बुलावसो मोनफ्लाङा सोरखौबा मोनफ्लाङो नायनाय सिख्लाखौनो मोना औ आब' कारेक्ट बुंदों नोङो